हे लोगोफोर नोंथांमोनखौहाय दिनैनि बे गुबुन मोनसे गोदान आपडेट भिडिअहाय गासैखौबो बरायहरनाय थालायबाय दे स' नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौहाय जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै एक्चुअली नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल एबा थाम्बनेल नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादोंआनो जानांगौ दे लोगोफोर दिनैहाय आं मा भिडिअनि सायावहाय नोंथांमोननिसिम आपडेटखौ लानानै फैदों एक्चुअली लोगोफोर आं दिनैहाय मिस्टार ग्रेजुएट आबुं बर' सावथुननि सायावहाय नोंथांमोननिसिम सर्ट आपडेटखौ लानानै फैदों दे लोगोफोर स' बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांबानो जाबाय दे ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना सोर बे मिस्टार ग्रेजुएट आबुं बर' सावथुननि पार्ट 8 भिडिअखौ नायखांखो अन्नानै कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो दे लोगोफोर आरो लोगोफोर जाय बिथांमोना जुदि दासिमबो नायाखै अब्ला नोंथांमोना थाबैनो रिंसार ब्रह्मा इउटिउब चेनेलाव थांनानै नायनानै लाहैदो दे एक्चुअली लोगोफोर बिथांमोना बे पार्ट 8 भिडिअखौहाय मैयाहायनो रिलिज खालामनानै होदों दे लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोनाथ' जाय बिथांमोना बे पार्ट 8 भिडिअखौ नायबाय अब्ला नोंथांमोनाथ' मिथिखासिगौआनो दे एक्चुअली लोगोफोर बे मिस्टार ग्रेजुएट आबुं बर' सावथुनावहाय जोंहा लास्ट पार्ट 8 आवनो जोब्बाय दे लोगोफोर स' लोगोफोर बेनिखायनो जाय बिथांमोना लास्ट पार्ट बा पार्ट 8 भिडिअखौ नायाखै अब्ला नोंथांमोना थाबैनो रिंसार ब्रह्मा इउटिउब चेनेलाव थांनानै नायहैदो दे लोगोफोर आरो लोगोफोर भिडिअनि डिसक्रिपसनावहाय आं लिंकबो होनानै होदों दे स' नोंथांमोना बे भिडिअनि लिंकजोंबो नायहैनो हागोन दे ओमफ्राय लोगोफोर सोर नायखांखो अन्नानै कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदोलाय दे लोगोफोर स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि सर्ट आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै खनसे लाइक खालामनानै होदो दे